बैहाय दङ ना बैथिंजाय बर' रोङोथ' ना अ दे जोंनोखौ हमलन लादो न' एसे बानायदो लाना दोनदो हौवा गोदान देलाय खाङा खाङा फैदो गुमै साइज ओंखारदों नामाथाय बा नङा हमलन फै फै बेसेबां समायदों नुवाखै नोंसोर देलायदों बिदि नै बिसोरो बेबायदिसो नुवाखै गुमैया मा हिनजाव गोदान लायनायसो जोङो दरा गोदानखौसो साजायनांगोन ना खैना गोदान अहाला नामा बेलाय सफैनो रोंला बे आब'आ दाबो बेखौनो नेगासिनो दङ जोंखौ 7थायावनो लेंनानै नै गावहा दाबो ओंखारबोनो हायाखै बियो फाथैया जाखाबाय जाम्बिसो होनगोन सामफ्रोमबो बिबार बारबा बहाय खर'आव मानो जाम्बिसो हाबा दिनावलाय हाबा दिनावलाय मालाय बै जायगायाव बिबारखौनो बारा जों साथामाल' मा साथाम साब्रै सोर मा बारा हाय हाबा जानो थांसै सिमलाथियाव फुलुनि आब'नि आंनि बिहामजोहाय आब'नि बिहामजो बिबोनांनि फिसालानि ना ना बेवाय बिबोनांसो बिबोनां बबा थांबाय खोमा ए नै गारि लाखिलायनानै साहा लोंदों बिसोरो औ माबा खालामहरनांगौनो किपेड मबाइल औ आंनावथ' किपेडसोमोन अनलाइन साहा लोंदों नै टिफिन माबा बियो मा होनो आब'आ साहा बानायनानै लाबोखादोंमोन लाखिनानै लोंबायनो साहा दखानाव फैसा होबाय थायो नामा जाम्बाफोर सेगुन ले चाइनीज सेगुन लगाबो লাগে দিয়া 5 বছৰতে মানে একদম बयबो लाखिनानै लों चाइनीज सेगुन এইবিলাক खाम खावनानै जानाय बायदि जालांबाय बेबायदि जोमग्राखौ आङो रलेक्सनि एरनो होबोनानै अर्डार होनानै माबाबाय माबाया बांद्राय रलेक्सखौ दाहो होननानै मोजांसिनि जाबायना बे सियारा आइखायोहाय रलेक्सफोरा नङा बोखार माबा होदों एरहोआखैमोन आं माबायाव बे आमस्रा आमाइनि फिसालाहा माबा फैयोना बेबायदिनो जों हाबायाव मोनफैनानै जोङो फुंनि एसे ओंखाम जानानै लाग्रोबाय आरो ओमफ्राय जों दा लांहिनाव थांनो नागिरदों लांहिनाव थांनानै एसे लोगोदानो प्रेजेन्ट लाबोआखै नालाय प्रेजेन्ट लानानै फैनोसै आरो होनबालाय गथ'फोर जिरायनानै दं जाखांनानै गय फाथै जादों नों थांफायो नों थाङो फैथ'वाखैनो माथो मानसि गैथ'आनो 8टा 20फोराव गाखोदोंमोन आरोना ओमफ्राय 10टायाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय मानो लायनांगौ जाजोबनि आंना बे माबायाव बिमादैनाव हाबदों ओमफ्राय जों दा लांहिन थांसिगोन आरो आं बिमादैनाव सफैयाखै ओमफ्राय नै दा बांद्राय टाइम जायाखै नालाय 10टासोल'सो जादों नालाय दा बिदि बारा मानसि गैथ'आ आरो दा 12टा 1टानिफ्रायसो मानसि जागोन दा लांदां मामा टुपि टुपि हा कलय मानसि गैया रावबो मामा दा जोङो लांहिनाव दसे थांनानै ओमफ्राय बाजैया गावसिनि न'आव थाङोनो थांनानै फैनोसै दिनै देवबार बाजारबो ओमफ्राय आंहा गोबाबोनानै एकदम देहायानो बोरैबा मोननानै दं मुलि मोनजाबोआसैना गारि गाखोनो हाया मुलि जायाबा एकदम देहा बोरैबा मोननानै दं ओंखामबो जानो हायासै एसे जाबाय
दा लांगिनावसो मुलि बायनानै जानोसै जोङो दा लांगिनाव फैगासिनो दं आरो सिमुलाथिनिफ्राय गिफ्ट बायाखै नालाय गिफ्ट बायनो फैबाय जानायजों जाफानोसै लांगिनाव गिफ्ट बायखांनानै हरखाथियाव बिदि थांगोननो ओमफ्रायसो फैफिननोसै करण हाय न'द हाय नोंना प्लास्टिक बिदि मोनसे हरलाय लाबाय हिन्जाव गोदान दख'ना हिन्जाव गोदान दख'ना लाबाय बोसोरा किला दाबा बेयाव माबा जाबाय 1700 एसे खमाया खामग्लाव नायलाय Kukuran kali. Rawat apa itu sob buaya sob. Satu bumbel. Koreal khandan kita sob joma hise. एसे हाय साइडआव फैनानै भिडिअ बानायबाय आरोना आं दा मा होनो बांद्राय मानसि जायाखै आरोना दा 2टासो जाबाय किन्तु मानसिफोरा दा मोनानिसो फैखागोन नामाथाय दा बारा मानसि गैया आरोना ओमफ्राय जोङो फुङाव दहाय एसे जादोंमोन ओमफ्राय नै दा जोङो आरो थांनायनि जानानै थांसै आरो दा 2:30 जाबाय खोमा ओमफ्राय जों जानानै 3टा 3:30 बिदियाव ओंखारनोसै आरोना ओमफ्राय बिसिना जानाया हाबाया आलदा जानाया बेलेग साइडथिं बेलेगनि न'खराव माने जानायखौ होदों आरो ओमफ्राय दा नै सिरिसे जागासिनो दं आरो बिसोर जानायनि उनाव जों जानोसै ओमफ्राय जों ओंखारलांबाय थानोसै ओमफ्राय आं बांद्राय भिडिअ लायाखै आरोना ओरैनो एसेल' लादों एकदम भिडिअ लानो बादों आङो ओंखायनो बांद्राय भिडिअ लायासै ओरैनो एसे लानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ बानायबाय आरो एसेल' ओरैनो बेवहायनो जानायखौ होदों आरो ओमफ्राय हाबाया नै बै आवगायाव जाबाय जोङो जिरायबाय आरो गासिबो ज'नो बेखायनो र' दालि होफैदों ना होफैदों गुमिनि खाथि जिरायसै मुर खामानिया सिरि ना गुमै लाब्रा लाबोगोन खोमा ইউটিউবার হয় गयसो जालायबाय नोङो फै बानोसै फै बानि बेखौ लाबोनिलाय बानि लाबोलाय बेखौ फै दुनि फै बानोसै फै दाबा फै बा फै न'लाय होलाय थांनोसै मा बाबु खामायदों ayo malai बैहाय दङ ना बैथिंजाय बर' रोङोथ' ना अ दे भिडिअ लयसो ए